खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं 50टा दखानफोरखौ होखारदों। दाखालि बुधबारखालि जालुकबारियाव आयेन बेरेखायै लामा सेर-सेराव लुनाय दखानफोरखौ जिएमसि एबा गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसना होखारदों। होखारजानाय दखानफोरा गासै 50टा होनना मिथिनो मोन्दों। दखाननि गासिबो मालफोरखौबो हमदों होनना मिथिनो मोन्दों आरो इयुनाव बेबादि लामा सेराव दखान बानायबायोब्ला गोख्रोंसिन साजा होनाय जागोन होनना दखानदारफोरखौ सांग्रां खालामनानैबो दोनदों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं 4 कौटि रांनि ड्राग्स हमनो मोन्दों। मैया बृहस्पतिबारखालि करीमगन्ज जिल्लायाव 4 कौटि रांनि ड्राग्स हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ गंसे अल्ट' गारिनिफ्राय हमनो मोननाय जादों आरो बे ड्राग्सनि फालांगियाव लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। ड्राग्सफोरखौ 48टा साफोन कल्टानि सिङाव सोनानै लाबोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ फारि इस्लाम उद्दीन हुसैन आहमेद आब्दुल लातिफ होनना सिनायथि मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं 15 कौटि रांनि गान्जा हमनो मोन्दों। बे गान्जा हमनो मोननाय जायगानि मुङा जाबाय जराबाद। मैया बिस्तिबारखालि बे गान्जाखौ पुलिसआ हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला बे गान्जाखौ मणिपुरनिफ्राय गुवाहाटीसिम गंसे ट्राकजों लांबाय थादोंमोन। उनाव जराबादआव हमनो मोन्दों आरो बियो जराबाद पुलिसनि जोबोर गिदिर जाफुंसारनाय। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे गान्जाया गासै 2500 केजि आरो बेनि बेसेना 15 कौटि रां जागोन होनना फोरमायदों। ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डीमेनखौ हमबाय होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं फैगौ जानुवारिनि गेजेराव BTRआव लांदां जानानै थानाय साख्रिनि मासिखौ सुफुंनायनि थाखाय फोसावथाय होगोन। बे बाथ्राखौ बुंदों BTRनि खुंगिरि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ आरो BTR सोरखारा मोन' बिफाननि साख्रिनि फोसावथायखौबो होगोन होनना बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों आरो बिथाङा बुंबावदों दि हाग्रामानि समाव माखासे नेमखान्थि मानिनानै साख्रि थिसनथाइ होनायखौ अरायथा खालामनाय जागोन होनना फोरमायबावो। बाथि रादाबाव दं असमिया सावथुननि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फावखुंगुर निपन ग'स्वामीआ मैया रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।